जोंनाव बड'लेण्ड ओनसोलाव जों जुवा मेला बेखौ टटेलि बेन खालामदों। जोंनि इउपिपिएल सरकारा जों जेरावबो बेखौ लाय होआखै। जों पुलिस प्रसासनजों कर्डिनेट खालामनानै खुनु मेला होनायाव प्रब्लेम गैया, खिन्थु जुवा होनायखौ जोङो लाय होनाय नङा। आं प्रसासनखौ खावलायदों, जायफोर बिथांमोना बे गाग्लोबनाय बायदि गाज्रि हाबाफारियाव लोब्बा जानानै दं, बिथांमोनखौ थाबैनो हमनानै गोख्रोंनिफ्राय गोख्रैसिन बिथांमोनखौ साजा होनांगौ। फैगौ जे सिडली बाइ इलेक्सन दङ, उफ्रा बिसायख'थि दङ, बे उफ्रा बिसायख'थिनि थाखाय जोंनि मोनफ्रोमबो बुथ कमिटिजों जों रायदावहैदों। बुथ कमिटिफोरखौ जोङो गोख्रों खालामनो थाखाय आरो फैगौ बिसायख'थियाव जों बांसिननिफ्राय बांसिन भट लानानै देरहानो थाखाय जोंनि थाग थियारिखौ जों खालामबाय थादों। दा बेजों लोगोसे जिहेतु नैबे जोंहा दुर्गा फुजा फैगासिनो दं, दा दुर्गा फुजानि सिगां जों जोंनि मावथिफोरजों लोगो हमलायदों, साहा लोंलायदों, सोंनाय फिननाय जोंहा बेयाव जादों। जोबोद मोजां मोनसे हाबाफारि। दिनै बे थाइखाजरा प्राइमारिनि आन्दाराव जोंनि 14 नं चिरांदुवार जे बिजाब दङ, बे बिजाबनि सिङाव थाइखाजरा जे जोंनि बे प्राइमारि कमिटि दं, बेवहाय जों मोनसे बुथ कमिटिफोरजों मोजां मोनसे सावरायलायनाय जोंहा दिनै जानानै थांबाय। जोबोद मोजां थाग थियारि जानानै दं। 14 नं चिरांदुवारा सिगांबो जोबोद मोजांखामोन जोंहा। नोंथांमोना नुदों 2015 मायथाइयावबो जों खुब खम भटआव जों जेनदोंमोन, 29थाल' भटआव जों जेनदोंमोन। बेनिफ्राय जोंहा 2020 मायथाइयाव जों गोबां भट लानानै देरहादों। 2021 मायथाइयावबो जों एमएलए इलेक्सनाव देरहादों आरो दाखालि जोंहा 2024 मायथाइनि एमपि इलेक्सन, बेयावबो जोङो 14 नं चिरांदुवार समस्ति हिसाबै देरहादों। दिनै अक्ट'बरनि गेजेर बाहागोआव फोसावनायनि खोथा, दुर्गा फुजानि उनावनो जोंना बिसायख'थिखौ फोसावनायनि खोथा आरो नभेम्बर दाननि गेजेर समावहाय जागोन होननानै जों खोनादों। इलेक्सन कमिसननिफ्राय मिथिहोदों। खिन्थु जोङो बिसायख'थिया माब्ला फोसावा बियो जोंना इलेक्सन कमिसन अफ इन्डियानि खामानि। बियो जोंहा जिहेतु राजखान्थि हान्जा हिसाबै राजखान्थियारि जे हाबाफारिफोर बेखौ लांबाय थानांगौ, जयनिं हाबाफारिखौ लांनांगौ, बेबायदिनो गावनि हान्जाखौ, गावनि संगठनखौ मजबुत खालामनो थाखाय खामानि मावलांनांगौ। जोंनि बिबानखौ जों रुजुनदों, इलेक्सन कमिसन अफ इन्डियानि बिबानखौ इलेक्सन कमिसन अफ इन्डिया रुजुनगोन। दुर्गा फुजानि मुङाव मेला जुवा खेला होनाय सोलिनो नागिरो सार। जोंनाव बड'लेण्ड ओनसोलाव जों जुवा मेला बेखौ टटेलि बेन खालामदों। जोंनि इउपिपिएल सरकारा जों जेरावबो बेखौ लाय होआखै। जों पुलिस प्रसासनजों कर्डिनेट खालामनानै खुनु मेला होनायाव प्रब्लेम गैया, खिन्थु जुवा होनायखौ जोङो लाय होनाय नङा। बबेबाफोर बेबायदि जुवा होखोमानायनि जुदि बेब'स्था खालामोबा जों बेखौ टटेलि बन्द' खालामनाय जागोन, स्ट्रं एक्सन लानाय जागोन। जोङो पुलिस बिफाननि हेफाजाब लानानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि खना खनला जेरावखि जुवा जानो नागिरा मानो जों बेखौ बन्द' खालामथारगोन। सार, बिजनियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'खौ गाग्लोबदों। बेयो जोबोद दुखु गोनां बाथ्रा। बे दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बर'नि मोनसे माहारियारि आफाद। जोंनि बर' माहारिनि बियो मोनसे सिनस्रि। गतिके बे दालाइसा आफादनि बा जोंनि दख'रा आफादनि जे मावख'आव बेबायदि गाग्लोबनाय, बियो जोबोद दुखु गोनां। आं प्रसासनखौ खावलायदों, जायफोर बिथांमोना बे गाग्लोबनाय बायदि गाज्रि हाबाफारियाव लोब्बा जानानै दं, बिथांमोनखौ थाबैनो हमनानै गोख्रोंनिफ्राय गोख्रैसिन बिथांमोनखौ साजा होनांगौ। जेब्लानाखि बिसायख'थिखौ फोसावगोन जोङो होमब्लानो बिजाथिखौबो फोसावगोन। मोनसे फोसावथाय। सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दुर्गा फुजा आरो धनतेरासनि बाम्पार अफार होदों सिबि जुवेलार्सआ। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों। नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन, जेरै डायमन्ड जुवेलारि, राजकोट जुवेलारि, बम्बे कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिन मेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारिखौ नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों आरो सनानि गहेनाफोरनि थाखाय जर'खा डिसकाउन्ट बेसेन बानायनाय जादों। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेसियेल रेट बानायनाय जादों। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा 9954273079 बे जानबुं नाम्बारनि गेजेरजों मिथिनानै लानो हागोन।